खुलुमबाय जेन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। थांनाय 1 जानुवारिनि हरनि 11 बाजिसोआव रुनिकाटा हाग्रा बिफाना गोबां बेसेन गोसा रांनि गाम्बारि दंफांफोर हमो, लोगोसे मोन 14 साखानि गंसे मालगारिबो हमो। AS-25 EC 8794 नम्बरनि गंसे मालगारिजों रुनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय बान्दोगुरि गामिनिफ्राय दैखांनानै लाना फैनाय बेसेन गोसा दंफांफोरखौ रायजो राजानि हेफाजाबजों हमो। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो दिनैसिम रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गोबां आयेननि बेरेखा दंफां आरो गारि हमबाय, नाथाय हमनानै दोनजानाय दंफां आरो गारिफोरखौ हाग्रा बिफाननि मावख'आव नुनो मोननाय जाया। बेखौ लानानै गोनो गोथो जादों ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो बेनि सायाव थाबैनो खेंफोरथि होनो थाखाय रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफानखौ खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। बाक्सानि खारवायाव EM राकेश ब्रह्मआ गासै मोन 300सो सेल्फ हेल्प ग्रुप हानजानो दाव राननानै होदों। फोरमायनाय बादिब्ला थांनाय 2 जानुवारि खालि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मुसलपुर खारवानि गेलेग्रा फोथाराव दाव राननाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो EM राकेश ब्रह्मआ गासै मोन 300सो सेल्फ हेल्प ग्रुप हानजानो मोनफ्रोमबो हानजानो 30टा दावखौ राननाय जायो होनना खौरांगिरिया मिथिहोयो। सासे हाबा जाखानाय फोरोंगिरिया सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा फरायसाखौ किडनेप खालामदों। बे जाथायानो नुजाथियो 15 डिसेम्बर खालि आरो बे जाथायखौ लानानै 16 डिसेम्बर खालि टबलनि पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामनाय जायो। हिनजावसाखौ किडनेप खालामनाय फोरोंगिरिखौ 24 बोसोरनि टकसम केनेडी आरो बियो मणिपुर टबर जिल्लानि खांगाबल लामदाइबुंनि होनना सिनायथिनो हादों। फोरमायनाय बायदिब्ला हिनजावसाया थाखो 8आव फरायबायदोंमोन आरो बिखौ 2022 मायथाइनि 15 डिसेम्बर खालि किडनेप खालामो। पुलिस बिफाना गोबां नाजासेयावबो फोरोंगिरि आरो हिनजावसाखौ दासिमावलागै नागिरना दिहुननो हाथ'वाखै होनना खौराङाव मिथिहोदों। महाराष्ट्रनि नासिक जिल्लानि सिङाव थानाय इगातपुरीनि केमिकेल फेक्टरियाव थांनाय रबिबारखालि गिख्रंथाव अर खामो। बे अर खामनाय जाथायाव सानै मावफारियाफोरनि जिउ खहा आरो सा 17 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों होननानै खौराङाव मिथिहोदों। महाराष्ट्रनि चिफ मिनिस्टार एकनाथ शिन्देआ बे जाथायजों जिउ खहा जानांनाय साफ्रोमबो सुबुंनि नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होगोनखौ फोसावो। बेनि अनगायैबो बिथाङा बे जाथायजों गोब्राबै जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव नायहैनायजों लोगोसे बिसोरनि फाहामथाय होनायाव जेसेबां खरसा जायो बिखौ सरकारा सुफुंगोन होननाबो खोथा होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।